हाखौ नों मोनहैया जाजों दागि हाया फाक्का नों जेबो दागिथार नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का फाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय गुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबादि जानो हानाय नङामोन आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे अके काम अन si baira parlangbar bifangni dalayau dawa gabar sanjayo kedangau sedang anujabge failau bikaya kamsi horni una sanjaya kedangni getang faisaliyo gomo getang mohor lananai sana lainu jabge sanja alayaro hali daugo birlangba pede sikhi dia bidesh bai sena paisa liyo khamsi agmerlangba failau bikaya khamsi horni una
सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन निजोम समाव जाखांफैयो गोसोआव महरा बेरखांफैयो निजोम समाव जाखांफैयो गोसोआव महरा बेरखांफैयो बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया
बे संसारा गैया गैया दामबायारि नोंहा रावबो गैया बे संसारा गैया गैया दामबायारि नोंहा रावबो गैया पुरी नागारनानै खननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिनाखौ हारसिङै गोदाव सोराव जोनोम पुरी नागारनानै खननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिनाखौ हारसिङै गोदाव सोराव बे संसारा गैया गैया दावबायारि नोंहा रावबो गैया